नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का 10 जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आङो दिनै खैला मैलायाव दङ माने आं बिसोरनियाव हर थागोन आरो आं हर थागोन होननायखाय बिसोरनि खैला मैलानि मानसिफ्रा जोबोर मोजां मोनदों आरो गासैबो मादैमोना गासैबो आरो फंबाय बिनानावमोना बेनिफ्राय खोथाया बिसोरो ना खैला मैलायावथ' हर थाबाय थानानै बिसोरो दा हराव माबायदि जायो बिसोरनि मैगं बा ओंख्रि होनना बुङो माबायदि बेखौ आं गासैबो भिडिअ खालामजोब्बाय गासैनिबो न' हाबनानै आं भिडिअ खालामजोब्बाय सोरनि ओंख्रिया माबायदि सोर माबायदि जायो आरो बेसेबां दिननिफ्राय बेफोरबायदि जागासिनो दङ बेखौ आं सोंजोब्बाय बेनिफ्राय जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाबा नुगोन बिसोरो माबायदि जानानै दङ ओंखामजों दालि सोरहाबा आलु बेफोरबायदि आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो आं बिसोरखौ नुनानै दा आं गाबोननो माबा मोनसे होनो सानदों आरो ना माबा मोनसे आं बेखौ बुंथ'ला गाबोननि भिडिअ नुनो मोनगोन नोंसोरो बिसोरखौ माबा मोनसे खुसि होनो सानदों आरो आं जाय खामानिखौ गाबोन मावनो नागिरदों बै खामानिखौ बिसोर गासैबो राजि गासैबो मोजां मोनदों आरो ना बेफोरबायदि रावबो बानायफेराखै नोंसोर फार्स्ट टाइम बानायगोन गासैबो खुसि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन जय हिन्द दिनै मा ओंख्रि जागोन नोंस्रा हा मा ओंख्रि संदों आलु भाजा ना दालि गैया ना जेबो नङा ना बिदिनो जानांगोन माथो खालामनो ना wah Malaysia. Oh Malaysia मा ओंख्रि संखो? Wah, kian जा सोयाबीन बॉयलर ना की? नाय बॉयलर नाय. Kali खामदो देने वाले मांखो ना? दे, मादे दे बुदलाले फंबाय. मा बेयो? आलु खुमब्रा दालि दे. नोंसा मा ओंख्रि संखो? हा? संथ'वाखै. Wah, मालाय बुरै. दे दा फैगोन मादै मा ओंख्रि संखो दालि दे नायनि आं खेबसे माथो बनानो जोबबाय ओंखामखौ बेयाव संबाय मानो माबा गैया थौ गैया आयौ दे दालिखौ नायलाय बेदर मोनजाथाराखै मादै हा जालाय नाङा बेदर दे जेबो नङा गाबोन बेदर जागोन दे आबै सना मा ओंख्रै आयौ ओंखाम आयौ दे दालि संनाय दा बै दे आबै दे जिराया दे आबै दे मादै आबै सना मा ओंख्रै माबा खुमब्रा आयौ दालिजों खुमब्रा ना मोनदों नोंसा नोंसा बहा मोनदों दे गाबोन आंबो ना हमगोन दैयाव दे गाबोन जोंनिया लोगो मोनगोन दे मादै मा ओंख्रै दालि जेबो गैया दालियाव आलुबो गैया ओमफ्राय ओंखामदो दालि दे जा गाबोन बेदर जागोन दे दे आदा मा खालामनायदो नोङो दाउ बा नोंना दाउआलाय बबाव मोननाय हा न'नियानो दे आदा दे ओमफ्राय बाजि माबायालाय बुरैया दै लायदों दे मोजां संना जा आदा मा ओंख्रै आलु जल जेबो गैया ओंखामजों आलु जल जेबो नङा गाबोन जोंना बेदर जागोन दे गासैबो दे ओइ सेंग्रा दे खलबार नायनि दे खलबारलाय दे खलबार ओरै बारना हो दे बारा मा संदो देलै खुमब्रा ओंख्रि संदों आं ओमफ्राय जेबो गैला दासो मोनखांदों खुमब्राजों ओंखाम ने दे गाबोन लोगो मोनगोन ने गासैबो जमा ना ओइ नों खलबार दे जल्दि आयौ नै दे जेबो नङा मा संगोन नोंहा ओंखामजों मा संगोन ओंख्रिखौ मा संगोन दालि संसै दे ना मा खालामदों नोङो दे मा ओंख्रि संगोन आलु भाजा ओइ नै खामजोब्बाय एरना हो रोंना रोङालै सिख्लायालाय बोराया मादै नोंसा मा संखो आलु गासैनियाबो आलु गोजा बोरो ओंख्रियानोसा जाबाय नामा जाखांबाय बिसिना गैला ओइ नै सासेया मालाय उन्दुनो दय दखना फैनाय नामा
मा दखनाया दहि फैनाय नामा सोरबा ओहो माबाला मुं फैनायनि आबरिया फैनाय दखना बा गानना नायदो खोमा दे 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 मा संखो नोंसा ओंख्रियानो बहलसो बहल देबो नायनि आं बहलखो संगासिनो दङ बाबे बहलाव दाउदैदो मानो फोमोनदेरबाय आरो मा एसे बादुलि माने खेबसेनो माने गुलि दुइ शिकार दे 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 मादै मा ओंख्रै आलु ना गोरान दे नायनि बा मालायसो ना गोरान थेवबो गैया मादै गथ'फोरालाय बोराय बुरैल' साथाम बोराय बुरै गैया बोराय गैया हा बोराय गैया फिसाला दं ओमफ्राय बिहामजो गामियाव मैदेर गोनांखाय थाहैदों नै बा जाना नायगोमलै आं मादो नोंसानावसो खुरैसे लांफैगोन आङो लांफैथारगोनलै आं गारां दे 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 औ दे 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 नोंसोर मा मिटिं खालामदो बेहाय नोंसोर मा नायो इउटुबाव ओंख्रिफोर बोलामा बायला होदो ओंखाम संनाय हा नङा सिरियास नायदो नोंसोरो फरायगोन ना फरायाखै रिलिफ केम्पआव थादो ना फरायालासिनो थाना सिख्लाफोर दे फरायदो दे मादै नायनि मा ओंख्रै माबा बयलार आलु बयलार मोजां नहरा सानजुना नै फिसाजोनि ओंख्रि संनाय सोर फिसाजो नायनायालाय फिसाजोखौ नायनि बोरै संदो बे फिसाजो हनायबो नेदों फिसाजोआ दे संथो दे संथो दे खारखोमाबाय फिसाजोआ नै नोंसिना मा बेलाय जाखांबाय बिसिना सङाखै दे जेबो नङा बोरो नोंसिना ओंखामा हा मानो नों संनो रोङा हा अब्ला सोरखौ बिमाखौ नेदो नोङो बिमानि संनाय जानो नेगासिनो दंना बुरै जालाय लांबाय दे निजा मालिका मा ओंख्रि संखो मादै बोरो मानसियानो गैगोना गैला नोंसा रुनाय जायोना बरिया रुना जानांगौ न' बुस्रिगासिनो मालाय दे दे बुस्रि दे दे मा संखो आगै आलु फ्रायसो एवदों आलु फ्राय माथो नांबावगौ आलु फ्राय थानानै थाव बुरजा थावबाय थाव थावैनो दे दे लाजिनाङा बाबु ओंखाम जाबाय नोङो माथो जाखो हा खाख्लौ आं बुजियालै जोगोनार बे मा ओंख्रि जोगोनारानो ना आलु नै बिमाखौ नायनि दे लाजिना दे बे मा स्टाइल र' नायनि बेनिफ्राय बिराद स्टाइला आंबो रोंबाय बिदिसो दे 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 नोंसा संखांबाय मादै संखांबाय मा ओंख्रि संखो दालि जहल ओमफ्राय जेबो नङा दे गाबोन बेदर जागोन ना मादै मा खालामदो आलु हादों ओमफ्राय आलु दालि दे थिगानो दालिया मोनखांबाय मा खालामदों नोंसोरो सिनेमा नायलाबायदों दे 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 কি আঞ্জা दालि এখন আৰু না दालि আৰু ना दालि ভাত दे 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 ओहो दे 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 बर दे सराय आदिए खाय एबरे हल কি আঞ্জা বনাইছে এজে মাই ফ্রাই কিন্তু ডাটা তৃতীয় দালি ডাটা বঢ়িয়া ক'ত পাইছে এইটো কিনি আনিছে কি বনাই আছে হা তৰকাৰী এইটো গোটেই জ্বলি যাব গোটেই দে কি চব্জি বনাইছে গাহৰি খাই মোকো দিবি না মোক নেদে বঢ়িয়া কি বনাই আছে আলু বাথন আৰু দালি জহল হা দে দে একো নাই ন দে দে একো নহয় হা